खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ असम साहित्य सभानि बारग' आफादगिरि लक्ष्मीनन्दन बरानि रुंसारि जानायाव बर' थुनलाइ आफादा दुखु फोरमायदों फैगौ सप्तायावनो कार्बि गोजोन गोरोबथा जागोन ओरसे जोबथा आनजादा जुलाइ आगस्ट दाननि गेजेरावनो खुंजानो हागौ फरायसुलिफोरनो स्कुटि राननाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायफिनबाय हजायाव डक्टर गाग्लोबनायनि हेंथायै नेशनेल हिउमेन राइट्स कमिसनाव केस थिसनबाय 20 साननि गेजेराव 441 ड्राग्स फालांगिरि हमबाय डक्टरनि सायाव गाग्लोबग्रा आरोबाव सानै दुथां हमदों हस्पिटालाव कर'नाजों थैनाय सासे आइजोखौ लाबोना जोबथा बिदाय होबायमोन सप्ता मोननैनि उनावनो गोथाङै न' फैफिनो भिडिया बालानखौ सेरनि सावथुनाव फरेस्ट अफिसारनि आखुआव नुनो मोनगोन भुट पुलिस सावथुनखौ स्टार नेटवर्कनो फानबाय दानिया दङ आबुं रादाब आसामनि मुंदांखा थुनलाइगिरि साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि आरो असम साहित्य सभानि बारग' आफादगिरि लक्ष्मीनन्दन बरानि रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायहरदों बर' थुनलाइ आफादा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि धरेन बर' आरो गाहाय नेहाथारि प्रशान्त बर'आ दिनै गांसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों फोसावनानै लक्ष्मीनन्दन बरानि रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथांनो गोजोन जिउमानि थाखाय इसोरनाव आरज गाबहरो मख'नो गोनांदि गेदेमा थुनलाइगिरि लक्ष्मीनन्दन बराया कभिडजों गाग्लोबजाना थांनाय 20 मे खालार खालिनो देहा फाहामसालियाव एडमिट जादोंमोन उननि समाव कभिड नेगेटिभ मोनबायमोनब्लाबो गुबुन गोब्राब बेरामजों नाख्रेबजानायलाय देहा फाहामसालियाव दोननो गोनां जादोंमोन नाथाय लक्ष्मीनन्दन बराया देहा फाहामसालियावनो दिनै फुंबिलियाव जोबथा हां नागारो फैगौ सप्तायाव कार्बि गोजोन गोरोबथा खालामगोन फैगौ सप्तानि जायखिजाया समावनो कार्बि गोजोन गोरोबथाया जागोन बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनै दिल्लीयाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायथिनाय बादिब्ला गुबुन गुबुन कार्बि थिउरिया हानजाफोरजों लोगोसे आसाम सोरखार आरो मिरु सोरखारनि गेजेराव जोबथा 3 खनायारि सावरायनाया सोलिगासिनो दङ जोबथा सावरायनायाव गासैबो थि जानायनि उनावनो कार्बि गोजोन गोरोबथाया जागोन आरो फैगौ सप्तानि जायखिजाया सानावनो गोजोन गोरोबथायाव सागान होगोन फैगौ जुलाइ आगस्ट दाननि गेजेरावनो खुंजानो हागौ दोनजानानै थानाय ओरसे जोबथा आनजाद सोरखारा फोसावनाय कभिडनि गाइडलाइनखौ मानिनानै जायखिजाया थासारियावनो 5 सेप्तेम्बरनि गेजेराव ओरसे जोबथा आनजाद खुंनो थियारि जादों हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलआ बुधबारखालि काउन्सिलनि गोदान मासिगिरि महरै बिबान लानाय उनावनो बे बाथ्राखौ फोरमायदों डक्टर रखमा गहाय बरुवाया कर'ना भाइरासनि थाखाय दोनजाना थानाय ओरसे जोबथा आनजाद खुंफुंनायानो बिथांनि देरसिन हेंथा होननानै काउन्सिलनि गोदान मासिगिरि डक्टर रखमा गहाय बरुवाया खौरांगिरि मेलाव बुंदों मख'नो गोनांदि कभिडनि नेमखान्थि मानिनानै ओरसे जोबथा आनजाद खुंफुंनायानो गाहाय नोजोर आरो थांखि जागोन होननानैबो डक्टर रखमा गहाय बरुवाया काउन्सिलनि मासिगिरि महरै बिबान लानायनि उनावनो बुंथियो बे मोनसे खौरांगिरिनि मेलावनो काउन्सिलनि नेहाथारि रमेश चन्द्र सुथिया बुंनाय बादिब्ला फरायसाफोरनो अपसनेल आयदा महरै गां 6 आयदाखौ होनाय जागोन आरो बेनिफ्राय गां 3 आयदाखौ सायख'ना आनजाद खुंनो थाखाय सानलाय हलाय खालामनाय जादों बे प्रप'जेलखौ सोरखारनोबो दैथायहरनाय जाबाय नाथाय बेनि सायाव सोरखारा दासिमबो थि गरन्थ लाथ'वाखै आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना कभिड महामारिनि गेजेरावनो 2021-22 मायथाइनि 10 थाखोनि फरायसाफोरनो बेसेन नाङै फरा बिजाब राननाय हाबाफारिखौ दिनैनिफ्राय जागायबाय गुवाहाटी नारेंगीयाव आसाम स्टेट टेक्सटबुक प्रडाक्शन एन्ड पाब्लिकेशन कर्परेशनआ बानजायनाय हाबाफारिनि गेजेरजों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ दिनै बेसेन नाङै फरा बिजाबखौ राननायखौ जागायो रिपर्ट बादिब्ला सोलोंथाइ मन्थ्रिया गिबि सानाव मोनबा जिल्ला फारियै डिब्रुगड़ धेमाजि बङाइगाव नलबारि आरो चिरां जिल्लानि 10 थाखोनि फरायसाफोरनि थाखाय फरा बिजाब रोगानाय गारिखौ फ्लेग अफ खालामना बेखेवना होयो मख'नो गोनांदि जिल्ला बेंगिरि मावख'निफ्राय कभिडनि प्रट'कल मानिनानै बे फरा बिजाबफोरखौ फरायसालि राननानै होनाय जागोन ओरैहाय ओरसे जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय फरायसुलिफोरा थांनाय विधानसभा बिसायख'थिनि थाखाय सोरखारा होनाय स्कुटिखौ मोननो हायाखैमोनब्लाबो दिनैनिफ्राय स्कुटि राननाय हाबाफारिखौबो सोलोंथाइ बिफाना जागायफिनबाय हजाय जिल्लानि उदालि मडेल हस्पिटालाव डक्टर सेउस कुमार सेनापतिनि सायाव दुथांफोरा गाग्लोबनायनि हेंथायै नेशनेल हिउमेन राइट्स कमिसनाव केस थिसनबाय हजाय जाथायनि हेंथायै जौसिन बिजिरसालिनि एडभोकेट स्नेहा कलिताया नेशनेल हिउमेन राइट्स कमिसननि दिल्लीनि गाहाय मावख'आव केस थिसनदों
बबेखानि हजायाव डक्टरनि सायाव गाग्लोबनायनि जाथायनि हेंथायै NHRC 142/329/2021 नम्बराव केस रेजिस्टार जाबाय होननानैबो एडभोकेट स्नेहा कलिताया फोरमायथिदों। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि गिख्रंथाव अलखद थासारिनि समावबो हजा जिल्लायाव सासे कभिड बेरामिनि जिउ गोमानाय जाथायखौ बिथा खालामनानै सासे डक्टरखौ हानजायारि गाग्लोबना गोब्राब जखम खालामनाया आसामजों लोगोसे भारत हादरनाङैनो बयखौबो खुद्रिखां होदों। आसामाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सोरखार फैनायनि उनावनो ड्राग्सनि हेंथायै गोख्रों राहा लादों। गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै रायजोनि ड्राग्सनि हेंथायै गोख्रों अपारेशना सोलिगासिनो। रिपर्टनि बादिब्ला थांनाय 20 साननि गेजेराव आसामाव सा 441 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हाबाय आरो रायजोनाङै मोन 264 केस रेजिस्टार खालामबाय। आसाम पुलिसनि रिपर्ट बादिब्ला थांनाय 20 साननि गेजेराव रायजोनाङै एन्टि ड्राग्स अपारेशना खालामना 6,5799 केजि हेर'इन, 5,785.842 केजि गान्जा, 92,366 निसा गोनां टेब्लेट, गं 11,681 बथल कफ सिराप, 20 ग्राम मर्फिन, 422 ग्राम आफिं, नोगोद 17,1130 रांखौ पुलिसआ बोखांनो हाबाय। बबेखानि म्यानमारनिफ्राय मणिपुर आरो नागालेण्ड जानानै गुवाहाटीआव ड्राग्स लाबोग्रा इन्टारनेशनेल ड्राग्स पेडलारफोरा गुवाहाटी नोगोरमायावनो दंफैयो होनना स्रोत सुलुङाव मिथिनो हादों होननानैबो पुलिसआ फोरमायथिदों। हजा जिल्लानि उदालियाव सासे डक्टरनि सायाव हानजायारि गाग्लोबनाय जाथायखौ लोब्बा लानानै आरोबाव सानै दुथांखौ पुलिसआ हमदों। रिपर्टनि बादिब्ला थांनाय हराव उदालिनि जाथायजों लोब्बा लाना उदालिजार गामिनि इमदादुर रहमान आरो नुर हुसैन मुंनि सानै सुबुंखौ पुलिसआ हमना लाबोदों। मख'नो गोनांदि बे जाथायखौ लोब्बा लानानै दासिम पुलिसआ सा 26 दुथांफोरखौ हमनो हाबाय। बबेखानि इमदादुर रहमान आरो नुर हुसैनमोनखौ दिनै बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जायो। गंसे हस्पिटाला सासे आइजोखौ कर'नाजों थैबाय होननानै न'खरनो गोथै सहखौ गथायहरबायमोन। न'खरा गोथै सहखौ जोबथा बिदाय होनायनि सप्ता मोननैनि उनाव सोमोनांथाव जाथाय जादों। बे थैनानै थांनाय आइजोआ सप्ता मोननैनि उनाव न'आव गोथाङै ओंखारहैफिनो। रिपर्टनि फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया आन्ध्र प्रदेशनि कृष्णा जिल्लायाव जादों। मिथिनानै मोननाय बादिब्ला 75 बोसोर बैसोनि गिरिजाम्मा मुंनि आइजोखौ कर'ना जानायनि थाखाय 12 मेआव विजयवाड़ानि सोरखारि हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। डक्टरा गिरिजाम्मानि देहाया गाज्रिसिन जानानै 15 मेआव जिउ गारनांबाय होनना फोसावो। गोथैखौ न'खरनो गथायना हरनाय जायो आरो न'खरा जोबथा बिदाय होयो। मख'नो गोनांदि न'खरा जाय गोथैखौ जोबथा बिदाय होदोंमोन बेयो गिरिजाम्मा नङामोन। बबेखानि हस्पिटाला गुबुन गोथैखौसो दैथायहरदोंमोन मानोना गिरिजाम्माखौ हस्पिटालाव नागिरनानै मोनाखैमोन। मिथिनानै मोननाय बादिब्ला सप्ता मोननैनि उनाव गिरिजाम्माया कर'नानिफ्राय उदां जानानै न'आव मोनफैफिनो। बे फैफिननायखौ नुनानै न'खरा सोमोनाङो आरो कर'नाजों थैनानै थांनाय फिसाज्लाखौबो फैफिनगोन होनना आर'ज गाबो। अमित मासुरकारनि दैदेननायाव ओंखारनो गोनां बलिउड सावथुन शेरनियाव एक्ट्रेस भिदिया फालानखौ सासे आइजो फरेस्ट अफिसारनि आखुआव नुनो मोनगोन। मख'नो गोनांदि बे सावथुननि ट्रेलारआ 2 जुनाव ओंखारबाय। रिपर्टनि फोरमायनाय बादिब्ला बे शेरनि सावथुननि सल'खौ मोनसे टाइगार रिजार्भनि सायाव बिथा खालामनानै लिरनाय जादों। सावथुनाव मासे मोसाया रिजार्भनि खाथि खाला गामिनि मानसिफोरखौ उदखार खालामनाय, बेनि थाखाय आइजो फरेस्ट अफिसारखौ बेवहाय दैथायहरनाय जायो, जेराव भिदिया फालानखौ नुनो मोनगोन। मिथिनानै मोननाय बादिब्ला बे शेरनि सावथुना फैगौ 18 जुनाव OTT प्लेटफर्माव एमाजन प्राइम भिडिअ रिलिज खालामनाय जागोन। पवन कृपालिनि दैदेननायाव ओंखारनो गोनां बलिउड सावथुन भूत पुलिसखौ स्टार नेटवर्कनो फानबाय। रिपर्टनि फोरमायनाय बादिब्ला एक्टर सैफ आलि खान, अर्जुन कापुर आरो एक्ट्रेस जैकलिन फार्नान्डिस, यामी गौतमनि सावथुन भूत पुलिसखौ सेटेलाइट डिजिटेल राइट्स प्रडिउसार रमेश दरानिया स्टार नेटवर्कनो 65 कोटी राङाव फानबाय। मिथिनानै मोननाय बादिब्ला डिजिटेल राइट्सनो 45 कोटी आरो सेटेलाइट्सनो 20 कोटी राङाव फानबाय। मख'नो गोनांदि सावथुनखौ गासै 40 कोटी राङाव बायनाय जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।